एक्सपानजों दासो रायज्लायना मोजां मोनबाय आं। ओरैनो फन हरदोंबाबो दसेल' रायज्लायनाय जाबाय दंमोन ना। बेजों रायज्लायबाथाय आंना दिनानो मोजां थांनाय बायदि मोनलायो। ओमफ्राय आयु फारसेथिं बिस्रानि जुलि मादैया बिहामजोखौनो बोरैबा बुंखाबाय रायखाबायहाय। जेनेबा दानि मर्दान जुगावथ' बेफोरो ससियेल मिडियाखौ नायनायाबो जेबो नङाना, ओरैनो थास्लायस्लाय माब्लाबा बोरैथो एकदम गोदोनि जुगनि बायदि थानो हानांगौ जाखो दे। दसेबाबो बयनिबो आखायाव मबाइल थाखायो। जोंहालाय बेखौसो रायज्लायदोंमोन। आयौ आंनि बिखुनजा बेफोरबायदि जानांगौमोनबाना आंबो बारा मोजां मोननाय नङामोनलै। खामानिनि टाइमाव खामानि मावनांगौखौ मावखायो, ओमफ्रायो दसे फ्रि टाइम मोननायाव बेफोरखौबो नायनानै टाइम पास खालामजायो आरोलै। बाहेरानि दुनियाखौबोथ' एसे मिन्थिनांगोन ना, एक्टिभ थानांगोन। आजिखालि आरो बहानिफ्राय बहासिम सौहैखो दानि जुगाव ससियेल मिडियाजोंबो बायदि आरोलै। नाथाय आंबो इसेबां एक्टिभ थाया, थेवबो बिस्रानि मादै बुंनायफोरखौ बोरैबा मोनखादों आंहा। आंखौबो गाज्रिसो मोनलाय लांबायदां। आंहाबो बिदि थाबाय थानो हाला, थांनांसिगोन दे। आङो बाजैजोंसो फैदोंमोन, ओमफ्राय गोबाव मानि आं थानाय जाबाय। बिस्रानाव माने फेमिलिफोरजों थानाय बायदिसो मोनबावदों आङो। न'नि मानसिफोरजों बयबो मोजां मोनना, ओमफ्राय मादैयासो एसे गाज्रि मोनबायगोन। ओमफ्राय माथो बुंनो आरोना, मालायनावलाय बेसेथो थानोबो हानो। आबैमोनहाबो लाखिबाय थाबाय, मेहेराबो थाबावल' होनखायो। दे दा बेलासियावनो थांसै आं। माइबो हानांगौ, होनसै आं एकदमबारे हानाया माइ हानायाव बेस्थ' जाहैनोसैलाय। न'नि खामानियावबो एसे फुजा जोबस्रांजोबनानैलाय आरो माथोबाव। बेराया नङा, गोगोम बेरायबायहाय अखाफोर नोंबो। आंनो एसे बुंगारगानोसैहाय हामाथो, सिख्ला मानसिया बिदि थाबाय थानो हायो जोंहानाव। दाथ' बे जोंनि बिहामजो नङाना, मेहेरनि बिहामजो। गोदो जोंहा आथुरखि बिहामजोआसोमोन, बेलाय आरो गुबुन सोरबासोना। बोरैबा मेहेरनाव खारसनलांगारबा मा जानांगौहाय। हा थाबाव होनबालाय खि सोरबा बिदि थाबाय थायो। आं लाखिनो हानाय नङाहाय बिहामजो। बेबा माबायदि एसे मोजां बेबहारखौलाय खालामदों, थेवबाबो आं नाङाहाय, मेहेरखौसो गोसो खुमायो नामासि। हामानोथ' थाङा होमबा बे जि गोबाव थाबायहाय जोंहानाव। बिदिबाथ' खोथाया एसे ओरैसो जानो हागौ। बिसोर सानैजों इमान रायज्लायो लोगोथारनो। ओहो जानाय नङा। नै नानि। औ मादै। दहाय आङो एसे बिहामजोखौ बुंनाय जाबाय, नोंखौबो एसे बुंनाय जाबाय आरो गाज्रि दामोनसै। माने आंहाबो एसे बिहामजोआ बेफोर मबाइलाव हाबनानै थाबाय थायोब्ला खामानिफोरखौ सोर मावनो, नङा होमबा, हुदा जालाङोना। जेबो नङा दे मादै, माथो जानो। औ खामानि दामानि मावनांगौ, संसार जाबाय नालाय एसे बेहा। ओमफ्राय नोंहालाय आजादि फ्रि ना, सिख्ला मानसि। दे जेबो नंला मादै, आं गाज्रि मोनाखैथ'। औ नानि मोनसे खोथासोमोन बिनिफ्राय। आंलाय मा गिदिं गिदा बुंबावनो, डाइरेक्टखौनो बुंनोसै। मा खोथामोनबा मादै? नाय नानि, नों जोंहानाव फैया नङा फैबाय। जोंहा नानि बिसाजों सोमोन्दोबो दङ, जेनेबा बिबोनां। जोंहाजोंबो फेमिलिजों माबा जाबाय, सोमोन्दोआनो जाखाबाय। अब्लाबो आलासि जाफैनाय नामै आलासि जाफैबाय, मोजाङै मिनि खुसि दसे समाव रंजाफैबाय जोंहानावआव। नाथाय मादै। साला पापि, नोंखौ अबे साइडजों आं थुख्रा खालामनो हासिजोबनो हो? आयौ आं नङामोनलै, आंखौ हगारदो। आयौ नोंखौ थुख्लाबजोबगोन आं दायो, थुख्लाबजोबगोन। बेखौ आइना साजा होसिगोन सिस्टार, नों जेबो टेनसन लानांला। टेनसन बोरै लाया सार? बेखौ दा दसे सम जोबथेनानै दोनगोन, उनाव हेगारफिनगोन, आरो उनाव बे दायखौनो मावफिनगोन। बिनिख्रुइ साबसिन बेखौ बे बुहुमनिफ्राय फोजोबस्रांनायानो खेबसेनो स्रा। साला पापि, दिनै थुनथुलिनिफ्राय गवाथ' नोङो। साला हिन्जाव एदावग्रा हिन्जावखौ नोङो बेफोरबायदि जानला मोनला इदिट खालामना बरनाम खालामग्रा, बेबो थुनथुलिखौ। सिस्टार, बिनि खालामनायनि साजाखौ बे मोनखासिगोन जोंनिफ्रायबो। नोङो टेनसन लानानै ला, गासिबो बाथ्राखौनो बरनजोबखानांगोन बे। दामहैगोन जों बिखौ, ओजोंहाय थिगसे दामहैगोन। मेगन गन्थं मोखां गासिबो नोंखौ हाख्ल'जोबना हाथिजोबगोन आं दिनैबा हले। गोसोआथ' बेफोरबायदि जादों, नाथाय आयेनखौ आखायाव लाथानो गोसो गैलिया आङो। मानो होनबा नोंनि खालामनायनि साजाखौथ' नों मोनखागोन। नाथाय आंहाबो थांना थानांगौ ना, बेखायनो आं आयेनखौ आखायावबो लानो हाया। साला हिन्जाव एदावग्राथ' नोङो। जियानो जादोला, आंखौ बिनिफ्राय लांदो सार, नङाबा बे आंखौ दिनै माबा मोनसे खालामोबोला आं हले थैगोनलै सयथि। बे आंखौ दिनै बुथारखागोनसोदां। मा बुथारल' नोंखौथ' थुख्रा खालामगोन बुंखाबायना आं। दिनै जेबो बुंला, जायखिया नोंखौ एकदमबारे मानसिखौनो फोजोबस्रांसो गोसो जादों आङो।
आरो दिनैनिफ्राय नों सोरखौबा हिनजावखौ एदावना बिदि भाइरेल खालामना लाबावनो हा? आं खालामलालै सिस्टार आइ एम रियेलि सरि सरि हा सरि आरो दिनैनिफ्राय नों बेफोरबायदि खामानि मावबावनो सोर थिना नोंखौ हा बेफोरबायदि खालामनो नोंथ' ओरैनो खालामथाराखैलै दाउ बेदर गोरानाय बायदि नङाबा बेयावनो गोदोना हास्रेदनोसो गोसो जाबाय आं नोंखौ आयौ आं बुंदों सोर थिननायाव बेफोरबायदि खालामा नोङो नोंखौ सिनायो नामा ना नों आंनि एक्स बयफ्रेन्डमोन ना नों आंखौ गोसो दोखुमानानै दङमोन जे नों आंखौ बेफोरबायदि खालामनो नोंथ' होले गलालै रावनिबो आखाइ गैया सिस्टार आंलाय मानो बेफोरबायदि खालामनो गोरोन्थि जाबायलै बे बोरैबा आंनाव बावगोनलै बौनो आरो दाना सिस्टार जाबाय दायो आथिया आरनायखाय नों गिनो ओंखारदो जाबाय दे सिस्टार बेखौ लांनानै जों एकदमबारे मस्ला होखासिगोन दे बे साला हंगार मानसिनि थाखायनो आं बेसेबां मानसिफोरजों बुंजानांदों बखिनांदोंमोन सार दिनै आं बेखौ ओरैनो बोरै हगारनो नाथाय उफाय नट बेखौ आङो नोंथांनि आखायाव गथायना होनोसै बे साजा मोननांगौ होजोब बेनो साजाखौ आरो ओंखारनो हायि बायदि ओमफ्राय भाइरेल खालामनो बिराद इन्टारेस्टिं मोजां मोनोना बे एबार नोंखौ खालामसां बरियानो नोंखौ खालामसै आं ओमफ्रायथ' ना सिस्टार नोंखौ सासे मानसिया बुंदोंमोन आंखौ बेफोरबायदि खालामनो मा सोर बिलाय औ आङो बिनि थाखाय फैसा मोनदोंमोन ना हे ओइ सोर बेलाय नाम बुं बबेनि सासे हिनजाव मानसिखौ बेफोरबायदि बदनाम खालामनो लाजिनाय मोनाखै आरो बेखौबो नागारा जोङो सोर बेलाय आंनि इज्जतआव बेबायदि दागो फोनांनो साननाया बुं गोख्रै बाजैयाबो फैयासैना मादै थांफिनबायसो आं बुंखादोंमोन मोजांनो बाजैखौ जेबो नोङो बिसोर बायदि बुंबाबो नों जेबो सानना होननानै बेहाय आं इलिसा नानिनि खोथाखौ बुङाखै नोंनि खोथाखौसो बुंदों दायो नों आलासि जाफैबाय दे मोजाङानो मोजाङै मोजां आलासि जाफैबाय जाबाय लोंबाय बेरायबाय दसे सम फुजा नायबाय नाथाय नानि दा नोंबो सिख्ला मानसि जोंहानावबो आरो बेफोरबायदि थाबाय थानो हाया नङाना माने न'आवबोथ' नोंस्रा रावबो गैयाना खामानिफोरबोथ' थागोन जानांगौ नानियाबो जोंनिया न'आवसो थांफिनबायबा मालाथो थांनो सानखो नानि हारसिं जायोना इलिसायाबो आं बुंनायखौ गाज्रि दामोन नाथाय माला थांनो सानदों नानि जेन'बा मालाबा फैफिनबानो जाबाय आरोना बिदिनो सम सम बेरायफै आं थांनोनो सानखाबायमोन मादै दा बेलासियावनो थांसै बायदिमोन आङो ए दे बिदिबा आङो दाउ सिथारनो खोन्थानोसै जोंहा माबाखौ बाबुखौ आरो दोनलांनायाव बिहिनानै दं दोनलांना फैगोन इयो नोंस्राथ' मोजां लोगोबो ना नङाबालाय आबा सान्दों हनै नोमथै दङ थांनो सानबायबालाय मोजांखौनो सानबाय दे सम सम फैबानो जाबाय माब्लाबा जुरि मम आलासिखौ नों बेफोरबायदि थांनोसो बुंदों आरो जेन'बा थांजानो लुबैथारबाय नामा बेबो आलासिनि मोखाङावनो नों बेबायदि खोथा बुंथारनांगौ जाहैबाय अरे आंलाय माथो गाज्रि खोथा बुंलायखो आंलाय सोंदोंल'सो माला न'आव थांगोन जों न'आवबोथ' खामानि थानो हागौ बिनिफ्राय दिनै थांगोन नो हनै बेखायनो दाउ सिथारनो होनोसै आं बाबुखौ औ मेहेर थांनो सानबाय थाखादोंमोन आङो दा बेलासियाव थांमारसै थाबायना आलासिबो जाबाय खथ' गोबावनो गासिबो फुजाखौ नुजोबखाबाय न' नानि जोंहानिफ्रायनो जुरि मम जेब्लाखि थाङा बे बिनि खोथामोन आरो थानायालाय माथो जानोमोन नाथाय नोङो थांजानो लुगैनानै बेफोरबायदि बुंथारदों सोंथारदों नङा होमबा आरे नङा मेहेर बिब्दि नङा आं बुंदों जुरि मम नों गोसो जानानैसो बेफोरबायदि बुंखाथारदों दा बिराद नों आलासिखौ थांजानो लुबैथारबायना होमबाथ' नों होखानाय बायदिसो जाबावबाय आलासिजों माबायदि रायज्लायनांगौ नों मिथिया जेब्लाबो बिमानि उल्था दाजा सोंनायखौबो गाज्रि मोननांगौ मा दं बेयावलाय आलासि जाफैबाय नालाय थांखानांगोनथ' ना आंबो बहाबा आलासि जाहैबा थागोमाहैला बायो नामा गुबुनना गुबुननि बाथ्रा बेहाय नों अखाफोरखौ मानो बिब्दि बुंनांगौ मानो बिब्दि सोंनांगौ जाबाय मेहेर जेबो नङा मादैखौ जेबो दा बुंसै आरो आंखौबो जेबो बुङाखैना औ मा आं नोंखौ होखादों नामा नानि आंलाय सोंदोंल'सो जाबाय दे आरोलाय आलासि जाफैबाय नालाय मालाबा जाफैफिननो हागोन दा बेलासियाव दोनलांदो बिनिफ्राय नोम्बोखौ रायज्लायना फैफिनबानो जाबाय आरो माला फैफिनो नानिया बुंबानो जाबाय जेबो टेनसन लानांला न'आव फै एबाराव बेफोरबायदि जानालाय मानसिनि गोसोआ जुरि मम बेबायदिबा न'आवनो थानो गोसो जाया आङो आरो दाथ' नोंनि गोसोआनो सोलायजोब्बायना बेहायलाय आब'आ फैनानै मा खालामबावनो बेखौबो नोंसोर बेबायदिनो बेबहार खालामलायगोन न'आव थानो बानो दे आरो बबाव गोजोननाय मोनो बेहायनो थांबानो जाबाय नोंहाबो जुदि गोसोफ्रा मोजां मोनोबा न'आव थानायनिफ्राय साबसिन बाहेरायाव नाथाय गिदिं गिदालाय न'आवनो फैफिनखानांगोन ना नोंलाय एसेबां बिब्दि होमबाथ' आंखौबो थांजानो लुगैसोदों नों थाङो थायो गोसो नाथाय जेला खर'आ थान्दा मोनोना न'आव गिदिंना फै दाथ' बिमाजोंबो उल्था नालाय बाथ्रा उल्था बुंनो फैदो बिमाजों
जालायबायहाय जेरावबो थांथ'थाराखैमोनहां आरो अमा थैनायनि जि दुखुहाय आंहा जि बोरैबा मोनखादों बिराद लस जाबायना गोसोआनो जास्लाबथाराखैमोन जेरावबो आरो दाख्लैबो दावदै खिला हैबाय गगा मोननाय लोमजानायसो जाबायहाय दासो एसे मोजां मोनबाय आं दिनैबा हले गुमा गोथावसो नागिरहैनोसै आं माइ हानायाव बोरायखौ बुंबाय आङो लाना फै नै मासेबो लाबोनो रोङा आरो आं हमनायखौबा जागोन बियो जारलासो आंहा एसे माबा बाथोन बुथोन गैयाबाबो जानो सुखुवा ओरैनो गोजा ओंखाम गोजाबो जानो हाथारा माइ हानायावबो बेस्थ' जाबायहाय दायोहाय बे गुमा गोथावखौनो लाबोना जि मोजां फ्राय जानोसैहां हौवायालाय अना नङा अनसायो आंनिया गोदो सोरांनिफ्रायथ' बेस्टखा आंनि दानि हौवाया जिबाबो आंखौ अनोथ' सोराङासो अननायानो आधा जुलिनाव आधा आंनाव आधा बिदिजों जायाहाय आधा आधा अननाया सोलिया बे रियेल लाइफआव सिनेमाफ्रावसो मोजां नुयो ओरैबा ओरै नाथाय आसलियाव जायाहाय बेफोरो जाया मोजाङानो जागारबायहाय आंहा गोदान हौवा लानानै संसार जाफिननाया मोजाङै दानि जुगावलाय हारसिं सोलिलांनो हाया एफा गोलाव जिउखौ बोरै थागोन देनाय सुखु दुखु रायज्लायनोबो लोगो नांगौ नङाना सोरांजोंलाय बहा सुखु दुखु रायज्लायनो हानो एसे ओरै रायज्लायबानो मेगन सायो नालाय बेखायनो आलगा जानायानो मोजां जाबाय दे आंना हाय हाय खाफाल दसेनो गाज्रि दसेनो मोजां फिसालायाल' ओजों मोजाङै थाथोंसै आंनिया आबा गोसोखाङो नोमाया नोंखौ बिरादनो नाथाय नोंथ' आंखौ खम रागा जोंबाय थासिगोन न' आयु मा गोसो गाज्रिनो बोरैबा गाज्रि सिमां नुखोसै दसेयावनो मानो बिदि नुखोसै फिसाजोखौ नुबाथाय गोसोआनो सुखुवा नुफेरानो बोरैबा मोनबाय थाथारो आंहा सिमां गाज्रिबाथाय आरो जाया नङा माब्लाबा सिमां गाज्रिफ्राबो जायोहाय माबासो खैफोद फैगोन नामासि ओरैनो नानिया माबा माबि खोन्थादो बेफोरखौबो साननानै माथायानो साजोब्बाय आंना